गुड इवनिं गोजोन मोनाबिलि लाइभ फैबाय आं दिनै फार्स्ट आरोबाव गोबाव समनि उनावहाय गोबाव सम लाइभ फैया गोबावानो जाबायमोन आरो लोगोसे आं भिडिअ लाबोयाबो एसे देहाया उसुख मोन्दोंमोन बिनि थाखायनो आङो लाबोआखैमोन दा माखासे दावराव दावसि नुगासिनो दं आङो एक्चुअलि बे दावराव दावसिया बोरै जायो नोंथांमोना मिथिगौ ना बे जि दावराव दावसि जों नुगासिनो दङ ससियेल मिडियायावहाय माबा डिसिनि बांला बानायनाय डिसिनि देरा बानायनाय आरो हेनटेन बाथ्रा सावरायनाय नङा होमबा स' दिनै जोंनि बिटिआरनि सिङावहाय माबा मोनसे डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय नाजादों दा जाय हाया सरकारनि आरो बे सरकारा मानि बिटिआरनि फार्स्ट अफ अल आंनि खोथाखौ गोसो होनानै खोनासंदो बिनि उनावसो बुजिगोन नोंसोरो आं मा बुंनो नागिरदों बे डिसिआ बबेनि सिङाव गोग्लैयो डिसिआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव गोग्लैयो बा बे डिसिआ सोरनि सिङाव गोग्लैयो बड'लेण्डनि सिङाव गोग्लैयो नङा होमबा बड'लेण्डनि एरियायाव गोग्लैयो आरो बे डिसिआ सोरनि थाखाय खामानि होयो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डिसि जानाय हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि थाखाय खामानियाव होखागोनखा बा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय चिरांनि डिसिनि जायोब्ला होमबा चिरांनि थाखाय प्रफिट जागोन बे डिसिआ बङाइगावनिथ' नङाना प्रफिटआ स' आंनि खोथाखौ खोनासंग्रो आरो बिनि उनाव बुजि आरोना बिनि उनावसो कमेन्ट हो आरो बिनि उनावसो लाइक खालामनो गोसोबा बिनि उनावसो लाइक खालाम ओरैनो जानला मोनला बुजिया हसिया लाइकखौ दाहो आं मा बुंनो नागिरदों बेखौ गोसोआव गोदो माने गोसो होनानै खोनासं आरोना दा दिनै माने डिसिनि बांला डिसिनि अफिस बायदिसिना बानायनायनि सायाव दावराव जादों आसलथे दावरावआ बोरै जाथावना बे बाथ्राखौसो माने मोनसे खोथायाव बुंगोन आङो ना बिराद सानै हयै बाथ्राखौ बुंनो गोनां गासिबो खेथ्रआवहाय आंबो दा बुङोब्ला आंखौबो फिउचाराव एप्लाइ खालामनो हालायगौलाय स' बिनिखायनो आंबो गोबां सानै हयैसो बे बाथ्राखौ बुंगोन दै दा मोनसे खोथाया बेनो कि जाय हाया मोनसे डिपार्टमेन्टआव गोग्लैयो नङा होमबा मोनसे डिपार्टमेन्टआव गोग्लैयो जाय हाया मोनसे डिपार्टमेन्टआव गोग्लैयो जाय डिपार्टमेन्टआ लेन्ड एन्ड रेभिनिउआव गोग्लैयो नङा होमबा आरो गावबा गाव बिथिङावनो इडुकेसननि डिपार्टमेन्ट थायो पिडाब्लिउडिनि डिपार्टमेन्ट थायो बायदिसिना डिपार्टमेन्ट जों बेखौ नुनो मोनो आरोना मोनथिनोबो मोनो दिनै मोनफ्रोमबो खामानि मावनायावहाय गासिबो खेथ्रआवहाय माखासे सुबुंखौल' दुसियो बेखौ नुहुरनो मोनदों अके बे बाथ्रा जाबाय पइन्ट दानिया बा डिसिनि मोनसे दावराव डिसिनि देरा बानायनायनि दावराव मोनसे क'क्राझारनि मोनसे दावराव बर' बाटारमारिनि दावराव बे दावराव फोसावग्रायानोथ' सोर नङा होमबा कुइसनखौ सोंनानैनो जाय मानसिखौ माने लादों जाय मानसिखौ इन्टारभिउ लादों बा भिडिअ प्रेस लादों बिथांमोनखौ सोंनानैनो बै फिननायखौ होथारो माने स' बिनिखायनो आङो सानो जोंनि जि निउस मिडियानि माखासे सुबुंफोर बिथांमोनहा एसे नोजोर हो जे जातिनि जे डेभेलपमेन्टनि थाखाय जे बेवहाय जे माबा मोनसे सोरबा लुफुंनो नागिरदोंब्ला डिसिनि थाखाय बांला डिसिनि थाखाय मोनसे देरा बानायनो नागिरदोंब्ला बे देराया बबेयाव गोग्लैगोन बड'लेण्ड एबा बिटिआरनि सिङावनो गोग्लैगोन अब्ला बे देराया सोरनि नों जुदि बर'निफ्रायनो सोरबा सासे आइएएस अफिसार जायोब्ला अब्ला बर'निफ्रायनो सोरबा सासे डिसि अफिसार जायोब्ला अब्ला बर' सुबुङानो बेयाव थानो मोनलायगोन आरो बे सम्पतिया जुदि मोनसे डिसिनि अफिस जादोंब्ला बे डिसिनि बांला जादोंब्ला डिसिआव थानाय डिसिल' नङा गोबां माखासे अफिसनि माने थाग्रा खामानि जागोन बेवहाय जेनेबा वार्किं जब जागोन जेनेबा प्लेस आं साप'ज हमनानै ला अब्ला बिनि साखाथि बिखाथियाव दखान बायदिसिना होनाय जालायबावगोन नङा होमबा बिनि थाखायबो बिजनेस ओंखारगोन आरो बिनि गेजेराव बे जुदि अफिसा ओंखारोब्ला अब्ला थाग्रा खुलिया जुदि मोजां जायोब्ला अब्ला डिसिफ्रा खामानि मावनो थाखाय मोजां सन्तुष्ट पिस अफ माइन्ड माने गोसो गोथारै सान्थि भाबै खामानिखौ मावनो हागोन नङा होमबा सान्थि भाबै खामानिखौ मावनो हागोन ना हाया स' आरो बे सम्पतियासो अबेनि बे सम्पतिया बिटिआर गभर्नमेन्टनिनो जागोन अब्ला दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि सम्पतिया नुकसान जायो नामा जे बेवहाय सोरबा सासे मानसिनि हाखौ सेख'नानै लुनायावहाय येस अबजेक्सन जानांगौ नाथाय सरकारनि जे हा दङ बै सरकारनि हाखौ
बाहायनायावहाय बे सरकाराबो बिटिआरनिनो सरकार बेयाव मानो अबजेक्सन जानांगौ दिनै सोरनिबा हा नियादि पाट्टाखौ सेदोंब्ला सोरनिबा हाखौ सेदोंब्ला अके डेफिनेटलि बे बाथ्राखौ आं बुंगोन जे बेवहाय गोहोम खोख्लैयो मालायनि हाखौ सेख'नो नाङा नाथाय जे सरकारनिसो हा बियो आरो लेन्ड एन्ड रेभिनिउनि डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ नायबिजिरगोन बे हाया सरकारनि ना मायाव गोग्लैयो नङा होमबा बे हाया खास लेन्ड गोग्लैयो ना मायो नङा होमबा दा दिनै आं बे बाथ्राखौ बुंगोन बैसोर माखासे सुबुंफोरखौ दिनै बेसेबां समनिफ्राय 2003 मायथाइनिफ्राय आं दासो नायबिजिरगासिनो दं गिदिंगासिनो दं नोंथांमोना आसुरित मोनगोन जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय दारि गोलाव बायदि मानसिफ्रा दिनैनि दिनावहाय ओरैबायदि हा जब्द खालामना लादों बै समावहाय बैसोर सुबुंफ्रा बहा दंमोन दिनै डिसिनि अफिस बांला बानायनाय मिन्स बे बिटिआरनि डेभेलपमेन्टनि थाखायनोखा बिटिआरनि डेभेलपमेन्टनि थाखाय नाथाय बिलासपुर बायदि मजाबारि बायदि जायगा आरो गोबां जायगा दङ आंनाव गोबां लिस्ट दङ बे लिस्टफोरखौ नायोब्ला नोंथांमोना गोमोगोन नोंथांमोना जे बेफोरबायदि जायगानि थाखाय दिनै बुङाखै नाथाय माबा मोनसे डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखायसो बाथ्रा बुंदों बिनि रिजोना मा दिनै मोनसे अफिस डेभेलपमेन्ट जायोब्ला अफिस बानायनाय जायोब्ला बे जोंनि थाखाय डेभेलपमेन्टनि बाथ्रा बे जोंनि थाखाय डेभेलपमेन्टनि बाथ्राब्रा बियो मानो नङा नों जुदि डिसिनि थाखायनो थाग्रा खुलि होनो हायाब्ला डिसिया बहा थागोन डिसिनो जों जुदि थानो होदोंब्ला डिसिया जुदि थायोब्ला जायगायावनो थायोब्ला अब्ला जों बिनि देरायावबो जों थांनानै खामानि मावहैनो हानाय केपासिटि थायो बेखौ लोगो हमहैनो हानाय केपासिटि थायो दिनै बेवहाय माखासे सुबुंफोरा निउस कभार खालामहैदों मादों ओरै बानायबाय ओरै एग्रांहैसिगोन ओरै एदावहैसिगोन आरो ओरै एदावहैनानै ओरैहाय आरो एरखांहैफिनसिगोनलाय नङा होमबा जायनियावहाय लानांगौ बै सुबुंनियाव लाया बै निउस रिपर्टारफ्रा एग्रांहैगोन दै ओरै फारसेथिंजाय एग्रांहैगोन आरो जायगायावनो गुबुन फारसेथिंजाय फिननायखौ लाहैगोन आरो लोगोसे ओरै फारसेथिंजाय जायनाव लानांगौ बैनावहाय लायालासिनो बिन्दासै अपेनलि लागायगोन नाथाय सोरखौबा पार्सनेलि लागोन पलिटिक्स डेन्जार जाबाय रायजो राजाफोर आं बिराद दुखु मोनबाय दे माने मोनफ्रोमबो माने फारफ्रोमबो जायगाया माने फारफ्रोमबो खना खनला सेक्सनथिंजाय माने मा जागासिनो दङ डिस्टार्ब होगासिनो दङ माने खामानि मावनाय फारसेथिंजाय एसेयावनो एसेयावनो दिनै बिएसिनि एकर्ड सोर खालामनो थिननाय बड'लेण्ड स्टेटसोमोन जोंनिया नंगौना नङा नाथाय बै बे बिएसि एकर्ड खालामग्रा सुबुङा सोरमोन बिसोरो सोरमोन बिएसि एकर्ड खालामग्रा सुबुंफ्रा देलाय रायजो राजाफोर बुंनाय नोंथांमोना गुदिखौसो नायनांगोन नोंथांमोना बै बे गोजौआव जे फिथाइ मोनसे दंफांनि फिथाइ बेखौल' नायबा जानाय नङा होमबा गाहायनिखौबो नायनांगोन गुदिया बबेयाव दङ बिनि बिफांनि जि रोदा बहा दं बियो बबेनिफ्राय फैदों बे बिफाङा नङा होमबा बबेनिफ्राय खिलिदों बे बिफाङा बबे जायगानिफ्राय खिलिदों बेखौबो नायनांगोन अब्ला बे बिटिआर एकर्डआ माब्लानिफ्राय जागायजेनखो बिटिआर एकर्डआ जानायानो नङामोन जुदि बड'लेण्ड स्टेटखौ जों बै समाव बिएससिखौ नागारनानै जुदि लानायमोनब्ला जागौमोन नामा नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया बिटिआर एकर्डखौ खायसे सुबुंफ्रा दाय होग्रा सुबुंफ्रा बै समाव मानो बिएससि एकर्डखौ खालामनाय बेखौसो आं बाथ्राखौ बुंदों दिनै बिथांमोनहा मानो एफआइआर होलायलायखो दिनै बिथांमोननि थाखायनो माखासे एकर्डफ्रा मा होनो कमप्लिट जाजोबनो थाङा जागासिनो दङ दिनै सनितपुर बिश्वनाथपुर बायदि जायगाया हाबनो जाहाङैनो दिनै बिथांमोननि माखासे बाथ्रानि थाखायनो दिनै हाबाखै बिराद फावसायगासिनो दङ मा बुंनो मा मानो जागासिनो दङ ओरैबो गैया माने गेजेराव थानो गोनां जागासिनो दं ओमफ्राय आरो बिनाव बिथांमोनानो खालामगोन बेखौ गेजेराव आरो बिथांमोना बुंगोन मा बुंगोन मिथिबायना सरकारजों फिदिंजादों बिजेपि सरकारजों फिदिंजादों ओरै सरकारजों फिदिंजादों दिनै बेबायदि बाथ्रा बुंगोन
आसुरित मोनबाय आङो माखासे सुबुंफोरखौ मिथिबायना गासिबो खेथ्रआवहाय जों नुगासिनो दङ फारफ्रोमथिंबो नुगासिनो दङ एकदम मिथिबायना रायजो राजाफोर जे सोर मा बाथ्रा बुंगासिनो दङ माबायदि फाव फान्दायनानै एकदमबारे नुनायावबोथ' बिराद सिदा जे रायजोनि थाखाय बे बाथ्राखौ लाबा लाबोनो थाखाय बुंनाय बायदि देखायगोन आरो ना नाथाय बैसोर सुबुंफ्रा मा केंसेलि सिंजों जे बै बे मानसिखौसो एग्रांहरदों दानि आङो माखासे निउस कभार खालामग्रा सुबुंफोरखौबो आङो बेबायदि नुगासिनो दङ निउस कभार खालामग्रा सुबुंफोरखौ एसे नोजोर होनांगोन बिथांमोना पलिटिकेलि एसे माने थांगासिनो दङ दै खायसे सुबुंफोरखौ आं नुगासिनो दङ बिराद अहंखार बिथांमोनाथ' जोंफोरबायदिखौथ' नोजोर होखायानो नाथाय बिथांमोननि जे खामानि मावनाय बिसोर मा खालामो दायो बिराद रोंबाय बिसोरो मिथिबायना खिन्थु आं सानो नोंथांमोना बे फर्मुलाखौ दायो एप्लाइ दा खालाम जेब्ला जोंनि बड'लेण्डनि थाखाय बा बर' सुबुंफोरनि रैखाथिया प्रटेक्सन जागोन अब्ला जों जेब्ला स्टेट मोनथारसिगोन अब्ला बै समाव बे फर्मुलाखौ एप्लाइ खालाम ओरैबा ओरै एग्रांनानै माने पाब्लिकफोरखौ गुलाय गुजाय दा खालाम आरोना नुनायाव बिराद सैथान जेनेबा जे आं नङा खायसे सुबुंफ्रा बुजिनाय नङा दे आंनि बाथ्राखौ फार्स्टनिफ्राय नायबासो बुजिगोन मानो होनबा आं बे बाथ्राखौ बिराद दुखु मोननानैसो बुंनो थांदों साप'ज नोंनि जायगायावहाय मोनसे डिसिनि बांला लुयोब्ला बेबो गभर्नमेन्टनि अब्ला नोंहा नुकसान जागोन ना प्रफिट जागोन आरो जाय हाया सरकारि हा बे लुनायाव माबा मोनसे आपत्ति थागोन नामा मा आपत्ति थानांगौ मा प्रब्लेम जायो दे बुंलाय मा नुकसान जाखो जे नोंनि जायगायाव एरियायावहाय मोनसे डिसिनि थाखाय थाग्रा जायगा लुनो नागिरदों सरकारि हा सरकारिनि जायगा बानायनो नागिरदों सरकारिनि अफिस बानायनो नागिरदों सरकारिनि बांला बानायनो नागिरदों अफिसार थाग्रा आइस अफिसार डिसि अफिसार थाग्रा डिसि अफिसार थाग्रा बानायनो नागिरदों आरो बे जायगायाव बानायोब्ला मानसिफोर थांलाय फैलाया जोबनाय नङा आरो बैफोरबायदि जायगायावहायनो नोङो दखान बायदिसिना बानायनानै होनो हागोन अब्ला बैफोरबायदि जायगा बानायनो नागिरनायाव माहा बहा बबेनि मा बबे हाखौ गथायजोबनाय नुखो सरकारा सोरनि बिटिआरनि बिटिसिनि सरकारसो थोरैना बे आसामनि सरकारनि थांगोन हा बे बिटिसिनि सिङावनो थागोन थोरैना गुबुननि थांगोन बानायब्लाबो सरकारनि आखायाव थांब्लाबो बे बिटिआरनि सिङावनो थागोन बिटिसिनि सिङावनो थागोन मा बाथ्रा बुंनो नागिरना मा बाथ्रा बुंनानै ओरैबायदि एग्रांगासिनो दङ मा बुजियो खर' एफा बैसो जाबाय जोंथ' मोनथिबावा दा जाय मोनसे बानायनो नागिरदों बे सरकारि हाखौसो बानायगोन दिनै सरकारि हा बैफोरबायदि जायगायावहाय मोनसे सरकारिनि मोनसे अनुस्थान बानायनो नागिरनायाव माबा मोनसे प्रब्लेम नामा दिनै सरकारिनि अनुस्थान लाबोनायावहायबो लाबोनो हायैयावबो प्रब्लेम आरो लाबोबाबो प्रब्लेम मा जागोन जेनेबा मा बाथ्रा आङो बुजिनोनो हमला ओरैबो सोर रायजो राजाफ्रा बुजिगोन ना बुजायाखै माखासे बाथ्रा बाहायनायखौ बिथांमोननिखौ नोंथांमोना बुजिगोन ना बुजियाखै सरकारनि अनुस्थान एबा जायगा बानायनो थाखाय इनफ्रास्ट्राक्चारफोर लाबोआबाबो प्रब्लेम आरो जुदि लाबोब्लाबो प्रब्लेम लाबोआबा दिनैसिम जेबोखौनो लाबोनो हायाखै बुंगोन आरो जुदि लाबोयो अब्लाबो प्रब्लेम अब्ला माबायदि खामानि मावोब्ला मोजां मोनगोन जेनेबा माने नों खामानि मोजां मावबाबो मोजां मावनाय नंखाया आरो गाज्रि मावब्लाथ' आरो बांसिनसो बुंनो मोजां मोनखागोन एकदमबारे हाजार नों खामानि माव मोजां हाजार नों मोजां खामानि मावना नों मोजां खामानि मावनायखौ साफा सानैल' नोंखौ बुंगोन मोजां नाथाय बेयावहाय जाय मानसिया खामानि गोरोन्थि बा माबा मोनसे मावाखै अब्ला बैखौ बुंनो बांसिन मोनबाय आं बुजिनो मोना मा मोजां खामानि मावनाय समावहाय इनफ्रास्ट्राक्चारफोरखौनो होन अफिस डेभेलपमेन्टनि थाखाय लाबोनायखौनो होन बै समाव बाखौ नायग्रा सुबुंफ्रा गोबां खम थागोन गोबां खम ओमफ्राय बिनि गेजेराव जेब्ला जेबो लाबोआ अब्ला दुसिग्राफ्रा ओरैबायदि ओंखारगोन हाय खाफाल आंथ' बुजिनोनो मोनला इउनिटि जानो सोलों जाय डेभेलपमेन्टनि थाखाय मोजां मोनग्रा बिथांमोनाबो इउनिटि जानो सोलों जाय मानसिफ्रा गुबुन मोनसे अपोजिसन पार्टिनि जानानै बाथ्रा बुङो बिसोरो जुदि इउनिटि जायोब्ला नोंथांमोनाबो इउनिटि जानांगोन स' मोजां नोजोरजों नाय फारफ्रोमथिंबो मोजां नोजोरजों नायनानै इउनिटि जाया बेवहाय आं फारसे
गुबुन फारसे साइड जानानै आं बे बाथ्राखौ बुङाखै नोंथांमोननि मेगनखौ आङो खुलिनो थाखायसो बे बाथ्राखौ बुंनाय जादों जे नोंथांमोना नाय मा जागासिनो दङ नोंथांमोनखौ मा बुंनानै मा फोरमायनो थांगासिनो दङ बिथांमोना खायसे सुबुंफ्रा स' बे बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों मिथिबायना जे जाय मानसिफ्रा पलिटिकेलि थांदों नोंथांमोना माबा मोनसे बुंबाबो लाबालाब नोंथांमोना प्रफिट मोनखाया नाथाय बिथांमोना प्रफिट मोनगोन मिथिबायना प्रफिट मोनगोन बिथांमोना मा प्रफिट मोनगोन नोंथांमोननि बे कमेन्ट खालामनायजों लोगोसे नोंथांमोननि बे बाथ्रा बुंनायजों लोगोसे बै बे मोजां खामानि मावनाया जब्द जागोन बा थाबथ'गोन आरो थानाय जागोन आरो बे थानायनि थाखाय डेभेलपमेन्ट जानाय नङा अब्ला डेभेलपमेन्ट जानाय नङा होनना बुङोब्ला नोंथांमोना उनावहाय बुंनो फिन नोंसोरनो बुंगोन खायसे सुबुंफोरनि गेजेराव नोंसिनिफ्रायनो खायसे सुबुंफ्रा बुंगोन जे जेबो डेभेलपमेन्टखौनो लाबाखै बेबायदि मानसिफ्रा अब्ला दे मा खालामनाया मोजां दे बुंदो नोंथांमोना बुं मोनसे डिसि अफिस बानायनाय बा बांला बानायनाय डिसि थाग्रा बेबायदि बानायनाय जायगा बेबायदि बानायनो नागिरनाया माबा मोनसे गाज्रि खामानि नामा सरकारि हायाव बानायनो नागिरनाया सोरनिबा निया दिपाट्टा हाखौ सेनानै बानायनाया बेलेग खोथा खिन्थु सरकारि हायावनो बानायनाया माबा मोनसे प्रब्लेम नामा बे प्रब्लेम जेबो जाथावना नङा आं बेखौ सानो आरोना स' आरो लोगोसे बेखौनो खावलायो नोंथांमोना जि हा दंना बे हाफोरखौ प्रसेसफोरखौ खामानिखौ थाब थाब मावनानै ला नोंथांमोना निया दिपाट्टा गैयाब्ला मिथिबायना निया दिपाट्टा गैयाबा थाब थाब प्रसेसखौ बे आंनिखा आंनि हा होननानै नोंथांमोना लानो नाङा नोंथांमोना बिदि थानो नाङा नोंथांमोना आवग्रिनो लादों थादों थाब थाब बेखौ माबा खालामना ला मा होनो एप्लाइ एलटमेन्ट खालामनानै लाबानो जाबाय एप्लाइ खालामना लाबानो जाबाय आरो मोनसे खोथा जे जाय मानसिफ्रा दा बेबायदि बुंगासिनो दङ बिथांमोनहा बे मजाबारियाव थानाय ट्राइबेल एन्ड बेल एन्ड ब्लक एरिया बायदियावहाय जे मुसलमानफ्रा जे दारि गोलावफ्रा जे सेनानै दङ मालायनि निया दिपाट्टा हाखौनो होमबा बै बे सरकार थांनाय सरकारा मा खालामना थानायमोन आं बे बाथ्राखौसो सोंनो लुबैयो बिथांनियाव बै समावहाय मा खालामना थानाय बिथाङा दिनै अफिसार सरकारनि खामानि मावनो थाखाय ओंखारनायावहाय हेंथा नाथाय मुसलमानफ्रा जे बैफोरबायदि बर' मानसिनि हाखौ जे सेनानै दङ मजाबारि बायदि जायगायावहाय थांनाय सरकारनि हेंथायै बिथाङा मा बुंखो बेयावहायनो डाइरेक्ट सिनायखायो रायजो राजाफोर बिथाङा माबायदि बिथाङा मा बाथ्रा बाहायनो सानदों बिथाङा मा लाबनि थाखाय बाथ्रा बुंनो सानदों खोनानाय मोननाय मथेब्ला गोबां बाथ्रा दंबावो बुंनोब्ला नाथाय आं दा बुंथ'ला मोजां मोनदों मोजां मोना नोंथांमोननि खोथा नाथाय आङो आंनि गोसोनि खोथाखौ बुंबाय जे मोनसे डिसि अफिस बानायनायावहाय मोनसे डिसि अफिसथ' नङा बारु बांला डिसिनि बांला बा थाग्रा खुलि बानायनायावहाय जेबो आफुथि थानो गोनांथि गैया बे जाबाय मोनसे डेभेलपमेन्टनि पार्टसो आरो बे जायगायावहाय जुदि थायोब्ला डिसि अफिसारनि खाथिनि बा बांलायाव थायोब्ला दखानफोर बानायनानै डेभेलपमेन्टसिम बारायगोन सरकारनिसो आरो रावबो सरकारनो हराखै बेवहाय गथायजोब्बाय हाफोरखौ फानजोब्बाय माबाय व्हाट इज दिस अरे बिटिआर गभर्नमेन्टनि बा बिटिसि गभर्नमेन्टनि सिङावनो थागोन बेयाव बहा फानखो बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआनो बाहायगोन नङा होमबा बिटिआर गभर्नमेन्टआनो आरो गुबुन मोनसे जायगायाव दैथायहरनो हाबावगौ डिसिखौ एरख'नानै गुबुन मोनसे जायगायाव डिसिखौ दैथायनो हानाय जोंनि जायगायावनो लेन्ड एन्ड रेभिनिउनि बा जोंनि अफिस डिपार्टमेन्टनि थाखाय थायोलै नङा होमबा स' बे आरोना खोथाया स' बायदिसिना बेफोर मोनसे आरो मोनसे फर्मुलाबावसो दै आं मोनसे खोथा खोन्थानि रायजो राजाफोर बे मोनसे फर्मुला मा फर्मुला मिथिगौ ना जे डिसिनि थाखाय मोनसे अफिस बानायबाय बेखौथ' सेन्ट्रेल फान्डनिफ्राय फैगोन ना सेन्ट्रेल फान्डनिफ्राय फैगोन दा बेयो अब्ला बे सेन्ट्रेल फान्डनिफ्राय फैनाय बे डिसिनि जायगाखौ उनावहाय जोङो जोंनि बिटिआरनि चिफनि थाखाय देराबो बानायनो हायो आरो लोगोसे एक्सट्रा आरोबाव डिसिनि थाखाय आरोबाव सेन्ट्रेलनिफ्राय फान्ड लाबोनो हाबाय अब्ला जोङो बिना मुल्य खस्थ' खालामालासिनो जोङो बाजेट थिसनालासिनो एक्सट्रायै जोङो बिल्डिं बांला जों मोनलायबाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट बा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एक्सपेन्स थाङालासिनो खरस थाङालासिनो जों अब्ला मोनलायबाय अब्ला नोंहा मा नुकसान जाखो दे बुंदो मा नुकसान जाखो जाय हायाव बानायगोन बे सरकारि हायावसो बानायगोन ना सरकारि हायावसो बानायगोन सोरनिबा हाखौथ' सेनानै बानायनांगौ बेथ' नङा आरो आंबो सापर्ट खालामखाया सोरनिबा हाखौ माने सेनानै बानायोब्ला जे सरकारनि हा बे सरकारनि हाखौ बानाय सरकारनि हायाव बानायनांगौ आरो सरकारनि हानि थाखाय जि डिपार्टमेन्टआ नोजोर होगोन बिथांमोनाथ' गुबुननि हाखौथ' सेनानैल' बानायनाय नङा आं बेखौ मिथिखायो खिन्थु बेवहाय जुदि सोरबानिबा निया दिपाट्टा हाफोरखौ जुदि सेनानै बानायोब्ला येस आइ उइल अपोज फर दिस आंबो बिनि थाखाय अपोजिट जागोन मानो होनोब्ला बियो मालायनि फारसे हाखौ सेख'नानै बानायनाया बिराद माने मा होनो गोरोन्थि आरोना जाय हाया सरकारनि हा खास हा बेबायदि जायगायावहाय डिसिनि बांला बानायनाय हा बेयो जेबो प्रब्लेम जाया बे मोनसे डेभेलपमेन्टसो आरो माखासे निउस
होग्राफोरखौ आङो सोंजानो लुबैयो जे मानि थाखाय जे डिसिनि बांला बानायनाया नुकसान बर'नि थाखाय बा बड'लेण्डनि थाखाय, बे मोनसे कुइसन आरोना। स' बे गोजोन मोनाबिलि समावहाय आं नोंथांमोनसिम बे लाइभखौ, बे बाथ्राखौनो बुंनो थाखाय फैबाय आं। थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय। बाय बाय, थेंक इउ।